गाइस, तो आज हम लोग जाएंगे दुर्गा पूजा देखने। तो हम अभी बज रहे हैं, देखते हैं टाइम टाइम टाइम। तो अभी बज रहे 4:10 हो गए। तो अभी हम लोग जाएंगे 6 बजे। तो अभी के लिए रेडी हो जाओ, हम लोग भी रेडी होते हैं, ठीक है। जाजाहैनो देलायनाय थुरासै ओरै फै नों ओरै फै नै दिसायाबो मेकआप खालामदों बिदाया पन्स पाउडार मेकआप मा मेकआप दे मामा दे दे ये क्या है देलायनाय मुखुमथार हो गया दे जल्दी करो ए लारि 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 बानायजोबदों आरो मालाय नै जोंहा लामा लामासो बेरायदों लोगोफोर नायदो गारिनिफ्राय ओंखाराखिसै मोजां मोजां नुथारदोंना फात्तर घाटनि ओरै एक राउन्ड होनानै थांसै बादलबो दं आंखौ नुदों नामा लोगोफोर एसे नायदो खब्लिब्लिनो गोजानथार लामाया बै मोनसिगोन फिल्म कर लेते